नोंथांमोनाथ' नुखादोंआनो मोनसे जोंनि बिटिआरआवहाय मोनसे फ्रेन्डलि फुटबल मेट्स जानो थांगासिनो बियो मानि थाखाय जानो थांगासिनो नोंथाङा गोबाङानो मिथिबाय जानांगौ आरो गोबाङानो मिथियाखै जानांगौ स' जोंनि आसामावहाय गोबां थाद'नाय गैयि अखा हानायनि जाहोनावहाय जोंनि आसामाव माने दैबाना जादों आरो लोगोसे जोंनि बिटिआर हालामावबोथ' जाखादोंआनोसै बेनि थाखायनो जोंनि बिटिआर हालामनि माखासे सुबुंफोरा गावनि न' बांखौ गावनि मोसौ दाउ बोरमा बेफोरखौ गारनानैबाबो बा जिमानखिनिखौ हायो बिथांमोना बुथुमना लादों लासे लानानै बिथांमोना रिलिफ केम्पआवहाय थाहैनो गोनां जादों स' बेयावहाय रिलिफ केम्पआव थाहैनायावहाय गोबां दुखु खस्थ' सहायनांदों जिहेतु जानाय लोंनाय थानाय गाननाय जोमनाय बेनि स' बेनि थाखायनो जोंनि बिटिआर सरकारा मोनसे हाबाफारि लानाय जादों बे हाबाफारियानो जादों मोनसे फ्रेन्डलि फुटबल मेट्स लानाय स' बेयावहाय जोंनि ISL नि हिर'स आरो लोगोसे इण्डियान लिगावहाय गेलेनाय माखासे फुटबलनि हिर'सफोर फैगोन आरोना स' बिथांमोनानो जाहैबाय हलिचरन नार्जारी दुर्गा बर' विनीत रय आरो गोबां दंबावो आरोना स' बिथांमोनाबो फैगोन बे फुटबल मेट्सआवहाय स' नोंथांमोनाबो फैबानो जाबाय नायफैबानो जाबाय आरो बे नायनायनि जा टिकेट दाननायनि फैसा बे टिकेट दाननायनि फैसाया मोनसे गिदिर कन्ट्रिबिउसन जागोन आरोना बे रिलिफ केम्पआवहाय जाय बिथांमोना दङ दासिमहालागै ओमफ्राय स' बेखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो जे नोंथांमोना लैहोर फैनानै बे जिथु हाबाफारिखौ लादों बे हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसार होहोनो हायो जिहेतु नोंथांमोना बयबो फैबानो जाबाय आरो आंना एसे लेट जाबाय बे भिडिअखौ बानायनायावहाय बेनि थाखायनो आं निमाहा बियो नोंथांमोननावहाय बयनिसिमबो आरो जाय जेसे हायो हेल्प खालामबानो जाबाय गावजों गाव ना जों मानसिजों मानसिनो हेल्प खालामलायनांगौ दुखुनि समावहाय स' बे फ्रेन्डलि फुटबल मेट्सआ जाहैगोन जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि डिमाकुसिनि स्टेडियामावहाय आरोना स' बेवहायनो जागोन